Hello friends, good evening. नोंथांमोन बयखौबो आंनि सिबि ब्रह्म ब्लग इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। स' लोगोफोर मोजाङै दङ ना? जों दिनै बिराद मोजां मोननानै गोसोआ बिराद एक्साइटेड आरोना जोङो बर' मुभि नायनो होननानै ओंखारदों। स' बिजनि लोखि मेलायाव जांख्रिथायनि थैसाम बर' मुभि लाबोदों होननायखाय जोङो पुरा न'खरै फैनाय बायदि नै जों ज' फैखाबाय आरोना। मानो होनोब्ला बयबोनिफ्रायबो खोनानो मोन्दों आरो बर' मुभि जांख्रिथायनि थैसाम होननानै पुरा जेरावबो रिउमार जालाबायदों। जोंबो बिराद गोसो जानानै दिनै नायथारनोसै होननानै फैबाय आरोना। माने नायनांगौ जाहाथे नायलायलायोबा मोजां बर' मुभिनि दिहुनगिरि बिथांमोनहा थुलुंगानाय मोनो। ओंखायनो गावनि हारिनि हारिमुखौ लाखिनो थाखाय जोङो बयबो नायग्रा आरो दिहुनग्राबो थानांगौ। बेखायनो बयबो नायफैलायदो, जोंबो थांगासिनो दं। जोङो दासो नायलाय जि आथुर जाबाय सिनेमा नायनो थांनो नागिरनाया। जांख्रिथायनि थैसामा बर' मुभिया जागुलायबायसो होनदां। 8 o'clockनि देखायगोननो जोंहा आरो 8:30 जालायबाय आरोना। दा गाजाखा बोरै जाबावनांगौ जाखो, ससे थांबोजोबबा जोंहा इन्ट्रेस्ट मोननाय नंला। दरखं मोखाङावनो ओरैबायदि मानसि दङ ना, नै माबायदि अनथावथाव लाइफआव जिउआवहाय माबायदि जायो आरो बिराद खस्थ' भुगिनांनानै थायो, बेफोरबायदिजोंनो दिन बारनानै थायो। बेबायदि बिमादैजों जों फिसाफोरखौ नागिरनानै मोनासै, बिबथैया लानानै थांदों ना माखो नुफुरासैनो आरोना। जाबायानो माथो नुनाय नंलाना आंथ' बिदिबा। बिदिबा आंहा जानला जासिगोन ना सिगां फैया मोनगोन जोंना बे आबु बोरैबा होलांनाय दंमोन ना, सोरनो होलांदोंथाय लोगोफोर जों जांख्रिथायनि थैसाम मुभि नायनानै ओंखारबोबाय। दा जों न'आव थांसिगोन आरोना। दिनै आंहा जा बिन्दास बिबथैजों थाबाय, आंना फिसाजोआ हनै बिफा फिसा बायदि जा थेख्रि थेख्रि बेरायखाबाय आरोना। ओमफ्राय जिखियानो जादोंला लोगोफोर, आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। थ' बयबो नायफैलायदो बिजनिनि लोखि मेलाखौ। बाय बाय।